उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि जौमा फरायसालिमानि फरायसा आफादनि बिसायख'थिया गाहामैनो जानानै थाङो आरो बे बिसायख'थियावनो एबसुनि मदद होनाय बिजाथिफोरा देरहासार जायो। देरहासार जानाय बिजाथिफोरा गावसोरखौ मदद होनाय साफ्रोमखौबो साबायखर बावहरो। लोगोसे फरायसा बिथांमोननि जेंनाफोरखौ नोजोर होनानै खामानि मावलांगोन होननानै देरहासार जानाय बिजाथिफोरा फोरमायो। फरायसालिफोरनि गेजेराव जेबो एना-एनि गैयाजासे गाहामैनो बिसायख'थिया बारलांनायनि थाखाय फरायसाफोरखौ उदालगुरि जौमा फरायसालिनि गोदायुं डक्टर लुक दैमारि बिथाङा गोजोननाय फोरमायहरदों। सिगाङावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय बड'लेण्ड रादाबनि गासैबो बड'लेण्ड फेमिलिनि बड'लेण्ड निउसनि गासैबो बड'लेण्ड रादाबनि आङो जोबोद गोजोननाय मोन्दों जे दिनै आङो SSGS उदालगुरि कलेजनि 2022 आव सासे केन्डिडेट जानानै उथ्रिसार जादों आरो आं बेखौ जोबोद मोजां मोनदों। देरहानायनि आंनि देरहानायनि गुबै जाहोनानो जाबाय माखासे गोबां सुबुंफोरनि सापर्टआव देरहादों आं। जेरै आङो गुबैयै एबसुफोरनिफ्राय आदामोननिफ्राय गुबैयै सापर्ट मोनदों। बिनि दारैबो आङो गोबां माने हेफाजाबनि गेजेरजों आं दिनै बे लामायाव फैदों आरो आङो न'खरनिबो गोबां हेफाजाब मोनदों। आंनि लोगोफोरनिफ्रायबो गोबां हेफाजाब मोनदों। आंनि नांगौ समावनो आं बिसोरखौ मोनदों। बिनि थाखायनो आं दिनै बेहाय आङो आंनि गोसो गोरबोजों बिसोरखौ गासैखौबो माबायदि खामानि मावगोन नोंथाङा आङोथ' गुबैयै दावगानायखौ लागोन, डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगोन, बेनो आरोना। आङो जोंनि बे उदालगुरि कलेजखौ जेरैबायदि खालामोबा आङो मोजाङै लाबोनो हागोन, जौगानायखौ लाबोनो हागोन, बेखौ नागिरगोन। गिबियावनो आङो उदालगुरि आनसलिक एबसु आरो दालाय उदालगुरि कलेजनि इउनिट एबसु बिथांमोनखौ गिबियावनो आङो साबायखर बावग्रोनो सानदों। बेजों लोगोसे आंनि गासै सापर्टारफोरखौ आङो बे समाव साबायखर बावग्रोनो सानदों आरो नोंथांमोनखौ जोंनि सिगाङावहाय बिदि रादाब लाफैनायनि थाखाय आं नोंसोरमोनखौ बावहरग्रोनाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आं बेखौनो बुंनो सानो जे जिहेथु कलेजावहाय स्टुडेन्टफोरनि माबाफोर प्रब्लेम जायोबा जेरै माबाफोर प्रब्लेम जायोबा आं बेखौनो आंनि गुबै खामानि होननानै सानग्रोगोन। जिहेथु माखासे स्टुडेन्टफोरा जेंनायाव गोलैया, आं बेखौनो बुंनानै गोजोननाय बावहरनाय जाबाय। आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों, मानो होनबा दिनै 2022 उदालगुरि कलेज स्टुडेन्टस इउनियन जि बिसायख'थि इलेक्सन बेयो जोबोद मोजाङै माने पिसफुलि जोबना थांबाय आरो जोंनि फरायसा फरायसुलिफोरा ओरैबायदि मोजां माने बिहेभियार देखायबाय जेरावनोखि जोंहा जेबो बेबायदिनो नांलाय खोमलाय बा एना-एनि जेबो जायाखिसै आरो आं सानो इयुननि समावबो जोंनि कलेजनि फरायसुलिफोरा बेबायदि आखलखौ देखायलांगोन आरो जिनि थाखाय जों गावखौनो जोबोद माने गोजोननाय मोनो आरो जों बेखौनो बुंनोबो लुबैयो जाहाथे गुबुन कलेजफोराव जेरैबायदि बेबायदिनो हांगामा एबा बेबायदिनो दावराव दावसि जायो, खिन्थु जोंनि कलेजाव ओरैबायदि मोजांहाय जाना थांबाय जाहाथे जेन जोंनि जिबायदि फरायसाफोरनि आखल आखु बेफोर जाहाथे जेन गुबुनफोराबो मिथिदों आरो सोलोंथों। जोंना जेरै अफिसियेल रिजाल्ट बायदिब्ला भाइस प्रेसिडेन्टआव देरहानाय जादों मुनुस बसुमतारी, गोबां भटआव देरहादों बिथाङा 1124 भटआव आरो बेनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंहा दङ गियानि बसुमतारी, बिथाङाबो जोबोद गोबां भटआव देरहादों आरो 787 नाम्बार अफ भटस मोन्दों आरो बेनिफ्राय एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव दाउगा बसुमतारी होननाय सासे फरायसा देरहादों, बे 1264 नाम्बार अफ भटस मोन्दों आरो गेम्स एन्ड स्पर्ट्स भाइस सेक्रेटारियाव सानफुंसा बसुमतारी होननाय सासे फरायसा देरहादों, बिथाङा 1146 नाम्बार अफ भटस मोननानै देरहाबाय। कालचारेल सेक्रेटारियाव देरहासार ब्रह्म होननाय सासे फरायसा देरहादों, बिथाङा मोनदों 1225 नाम्बार अफ भटस आरो लिटारेरि सेक्रेटारियाव देरहासार बसुमतारी होननाय सासे फरायसा देरहादों, बिथाङा 1289 नाम्बार अफ भटस मोननो हादों आरो ससियेल सार्भिसाव जोहोलाव सरगियारि होननाय सासे फरायसा देरहादों, बिथाङा 986 नाम्बार अफ भटस मोननानै देरहाबाय आरो डिबेट एन्ड सिम्प'जियाम सेक्रेटारि देरहानो हादों निर्जय बसुमतारी होननाय, बिथाङा मोनदों 967 नाम्बार अफ भटस आरो बयस कमन रुमाव
बयस कमिटि सेक्रेटारियाव देरहादों अबिसु बसुमतारी होननाय बिथाङा मोनदों 902 नाम्बार अफ भट्स आरो जोबथायाव गार्ल्स कमन रुम सेक्रेटारि हिसाबै देरहादों नबनि दैमारि बिथाङा मोनदों 935 नाम्बार अफ भट्स गोजोननाय मोनदों बिथांमोननि जिबायदि आखल आखुजों बे उदालगुरि कलेजनि जिबायदि बिसायख'थि बेखौ फोजोबनायनि थाखाय गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256